जानि हाग्रामा सार बिथांमोनखौ जों सापर्ट होआसारा जेबो आरो राहा गैला नुनानै जोङो जेन' बे एलेखाखौ बासायनो हानायजों लोगोसे बेथ' गासिबो ललिपप गोजा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना नायनो हागोन 3 बोसोराव जेबो मावाखिसै दा बियो हाखु दाखुयै गावसिनि बसफोरखौ होननानै भटा मोननाय नंला गायसनला जोबथारदो ओरैबो होदो बुंनो थाङोब्ला जों नायबाय ललिपपआ खालि बेगेंल' मोदोमा गैबावासो बे मोदोमाथ' माला खागोन बे दानि माइल फाउन्डेसन बेखौनो थिग गैया आरोखि प्रथमते नोंथां चेनेल मिडिया पर्टेलफोरखौ धन्यबाद होग्रोसै जों गोबाव समनिफ्रायनो जिनिसखौहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उननिफ्रायनो जोङो मोनसे जिनिसखौ स्टाडि खालामबाय थादोंमोन जे बे हालामा मा जानो नागिरदों जे बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो दानि समर बोथोराव नायबाय जे जोंनि जे रैखा कवच बुलेट प्रुफ बादि माने गावलाबो हाबै रोखोम मोनसे ट्राइबेलजों लोगोसे बे एलेखाखौ लानानै अटल बिहारी वाजपेयी एलके एडबाणी मोना 2003 जे बेवहाय मोनसे खुंथाय बुंनो थाङोब्ला आर्टिकेल 244A मथन मोनसे माने गोख्रों मोनसे खुंथायखौ होदोंमोन आरो बे काउन्सिला बे रोखोम रुजुथावथाव भारतावबो गैया खुनु मुलुगनाङैनो गैया बेबादि काउन्सिल दा बेफोरखौ नुबाय जोङो जे बिटिआर एकर्डनि नामै जे जोंनि मोनखानाय जे जिनिस दंखायो जे जोंनि 6 सिडुल दा बेफोरखौ गासैबो दुरबल खालामनायजों लोगोसे जे जोंनि खुंथायफोरखौ आबार दिसपुराव लांफिननायनि षड़यन्त्रखौ जों नुनायखाय जे जोंनि बुनि हालामनि मानसिफ्रा बोरै थांबावगोन बोरै जों सालायबावगोन बोरै जों बुनि मानसिफोरखौ लानानै जोङो बोरै खुंथाय खुंनो हाबावगोन बेफोरखौ नोजोर बोनानै जे जोङो नायबाय जे बे बिटिसिखौ गठन खालामनाय 2003 बिपिएफ बा जानि हाग्रामा सार बिथांमोनखौ जों सापर्ट होआसारा जेबो आरो राहा गैला नुनानै जोङो जेन' बे एलेखाखौ बासायनो हानायजों लोगोसे दा नोंथांमोना नायदो मोनसे खोथाखौ नोजोर होनानै नायोबा जोंनिया 2003 9 क्ल'सआव बिटिसि एकर्डनि 9 नाम्बार क्ल'सआव 80 फारियाव जोंनि भाषाया हाबफादोंमोन दिनैनि दिनाव बे एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ जोङो गोसो गोजोनगौमोन जुदि आसामनि एनो आदार वान अफ दा स्टेट लेंगुवेज जायोमोनबा नोङो सिक्किम बादिया 7था भाषाया स्टेट लेंगुवेज लेपचा तामां भुटिया जों होनब्लासो सानगौमोन जे एसामिसफ्राबो जोंखौ अनमारो ट्राइबेलफोरखौ एखेलगे जोङो रायजो जानायनि जोङो माने मोनसे गोख्रों आसामनि दावगानायनि जोंनि खामानिफोरखौ मावनो गोसो जागौमोन दायो नायदो नोंथांमोना मेन जिनिसा जोंनि मा जाखो 8 सिडुलाव हाबनाय भाषाया नेशनेल लेभेल भाषा हिन्दी बाङालि एसामिसफोरनि जे मर्यादा बेनो दा बेखौ फोजोबस्रांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे आर्टिकेल 1956 एसआरसिआव लेंगुइस्टिक बेसिसआव आलादा रायजोनि जानायनि प्राधान्यखौ होनाय दं संबिधानाव बिथांमोना मिथिगौ जे बबे जिनिसखौ हख्लायब्ला बिथांमोना मालाबाबो रायजो मोना भबिष्यतआव फिरि संसार जोबजासे जों रायजोखौ मोना मानोना जोंनि भाषाखौनो हख्लायबाय भाषाखौ हख्लायब्लाथ' गैला नोङो जाथियानो थैबाय दा दिनैनि दिनाव आं बुंगोनसो साहित्य सभा जायफोर बर'नि जातीय दल संगठनफोर दं सावथुन मुलुगफोर दं बर'नि नाम लानानै गिदिर माने नाम खामायगासिनो दं मोजां खोथा नोंनि बिमानि राव जेखौ नोङो 2 मास 3 मासनि उनाव आइ आफा होननाय रावा जोङो जे राजकुमारी बादि बिमानि मोनसे मर्यादा मोनदोंमोन 2003 बे दिनै गोमानो थांगासिनो दं एसोसिएट लेंगुवेजनि नामै संसाराव भाषानिफ्राय देरसिन मर्यादा बिमानि रावनिफ्राय देरसिन मर्यादा गैया रायजोआ था रायजोआ जिनोबो हागौ बायनोबो हागौ गुगानोबो हागौ दुब्लिया नोंनिया गिसखानोबो हागौ भाषाया संसार मुलुग नांजासे जोंनि मोनसे सिक्रिटि मोनदोंमोन बे जिनिसा गोमानो थांगासिनो दं दा बेफोर रोखोमखौ नायजोबनानै जोङो जुदि हमथानो हायाबा जों नुबाय जे आं दाखालिबो होनदों जे जोंनि बे बिटिसि हालाम जोमै दाखा मोनसे जोंनि सायाव सफैसिगौ आरो दिनैनि समाव खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारा माखासे जौगानायनि बिथांखि अन्थाइ खाम्फा गायसननो थांदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन बेथ' गासिबो ललिपप गोजा बुंनो थाङोब्ला नोंथांमोना नायनो हागोन 3 बोसोराव जेबो मावाखिसै दा बियो हाखु दाखुयै गावसिनि बसफोरखौ होननानै भटा मोननाय नंला गायसनला जोबथारदो ओरैबो होदो बुंनो थाङोब्ला जों नायबाय ललिपपआ खालि बेगेंल' मोदोमा गैबावासो बे मोदोमाथ' माला खागोन बे दानि माइल फाउन्डेसन बेखौनो थिग गैया आरोखि बियो हयथ' नोङो 10 बोसोरनि उनावबो जानो हागौ 20 बोसोरनि उनावबो जानो हागौ बे गासिबो ललिपप गोजा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन मावख्रुबग्रा एथ'ग्राब फान्ड दङब्ला एथ'ग्राब मावनो हानायब्ला आगोलनिफ्राय मावबोनायखौ नुनो मोननांगौमोन दा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिनांगोन बे भलायनाय फुस्लायनाय मोनसे इलेक्सननि मोनसे बियो माने ललिपप